Hello guys, हेलो गाइस। तो हम लोग यहाँ पे बाइक चला रहा है गांव में विलेज में। हम लोग दिल्ली से उदलगुरी आके बहुत इंजॉय कर रहा है। आलासि जानो थांदोंमोन गामियाव दिल्लीनिफ्राय फैनानै जोंना बिनानावनाव उदालगुरि होननाय गामि जोंहाय रिकेखौ हे हे रमायना वाव दे अमा बेदर एवनाय पापर दाउदै रोनो जाना फैबाय जोङो। ओमफ्राय मा होनो थाइजौबो लाना नाफोरबो लाना फैदों जोङो। वाव हो गोथैखौ बस्थान मोनफैबाय जों गावनि गामिनि भैया बड़ा आदमी लोग भैया भैया बड़ा आदमी लोग मरा है क्या? बचपन में वीडियो वो अंदर क्या है वहाँ पर क्या है? गोथैखौ बस्थान का मानसिनो जाय मोनजाथों सुबिदा खालामते हैं। मोसानो सोलोंनो थांनो नागिरदों गथ'फोर। मोसानाय प्रेक्टिस खालामदोंना खालामाखैथाय गामिखौ देखायदो जों गामिखौ नै ना गैयाबा थांफिनगोन मा फैयाखै फोरोंग्राया फैयाखै फनबो गैया सोंहै न'आव थांनानै हेलौ दे हम लोग डांस सिखा रहे हैं हाँ डांस सिखा रहे कटलगुरी गाँव में